खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम माने बुगाले लिमखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरबाय आरोखि दा नै देलाय मालाय थांनो ओंखारदों जोङो हाथिमारायाव एकदम बेरायहैनो आरो बाजिजों आंजों ओरैनो दसे बेलासिनि बेरायनोसै एकदम बोथोराबो जि मोजां थान्दा जाबाय ओमफ्राय नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ'दे बिदिब्ला मा देखायनो हायो एसे देखायलांसैलाय आङो नोंथांमोन एकदम बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो आरो एसे जि मोजांबो नुदों दिनै मासे साफा खाब्रा नुदों नैबे जाहैबाय जोंनि बाजैनि मा होनोमोनलाय बिनानावनि फिसाला आरो नायनाय एसे नायदो ओरै जोंनि बाजैनि बिनानावनि फिसाला आरो बियो ओमफ्राय जों थांसै ओमफ्राय अबे मोनसेखौ लांगोन गारिखौलाय नायदो मालांफारा नोगोरा बेसे साइज ओमफ्राय नैयाव बेलाव दंबावोसोनो बेयाव बेलाव दङ जि बेलाव दङनो माइ गायनायाव अयथासार बेलाव बादों जाहैदों ओमफ्राय बेलाव बानायखौनो जोङो खोनाफेरलामोन ओमफ्राय बेयाव माबोरै बेलाव थाखो मिथिला आरो बेलाव दंसोगारो होनदों र' नैबेयावनो बेलाव दंमोननो बेयावनो बेलाव दंनो जोंनि बाजैया मोजां मोनो माबा मा होनोमोनलाय बैस्रा सान्दुङाव माइ गायनानै सोमथाबजोब्बाय आरो ओंखायनो एसे लाजिदोंनो गोदो बिदि नङामोन खथ' साइसमोन ओमफ्राय दाना मानो जानायाबो अभार जाबाय फुंनियाबो अभार जाबाय बोरैबा नुथारबाय आरो गोदो सिख्लायाव जि एक्ट्रेस बायदिमोन साइसथारमोन आरो बेखायनो लाबोदों जोंना बिदाया होनदों ओमफ्राय थांनोसै जों दा बिदिबा हाथिमारा आयै मासे बार खोलो खोलो बारदों सोर गुसु आयै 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 रिल्स बानायनो नागिरदोंमोन आं माबा एकदम माबायानो जायाखै नेटानो नाङाखै नेट पेक गैला आरो ओमफ्राय नेट पेक सोनो नागिरबाय जायाखै माबा ओमफ्राय मा होनोमोनलाय बे हाथिमारानो थांनो नागिरनायाबो दा आंनिबो मास्टार ओमफ्राय जों गामियावनो थांखागोन आरो बिथाङाबो बेखायनो बिसोरनाव दसे बेरायहैनोसै जोङो आनैमोनावबो थांगोन आनैमोनाव ओमफ्राय दखानाव हाथिमारा दखानाव दसे बेरायना फैनोसै आरो अबावथ' बेरायबावनो बेखौनो बेरायहैनोसै सोलो हाथिमारा दा हाथिमारायाव लोगो हमबाय थानोसै थ'दो बिदिब्ला होनदो जि मोजां नुदों नै माइफोरखौ लामाया मालदांफारानि लामा आरो मालदांफारानि सेंग्राफोर आरो बिसोरो पलिअ गोजासो पलिअ गावनि मथा सारनायनो फुङावनो जि मोजां थांसैमोन आरो जायो मोनायावबो नैबे शिब मन्दिरानो थांसै ओरै हाथिमारा ओमफ्राय ओरै थांबाय लावगाव दा जों ओरै थांसै हाथिमारा बानबुग्रिबो मोनहैयो आरो लामाजोंनो गोदो सिख्लायाव नैबेयाव ना गुरफैयोमोन आरो जोङो नैबेयाव बिराद ना मोनो ओमफ्राय नै ओरैनो हाथिमारा मोनबाय नालाय ना गुरफैयोमोन आयो ओमफ्राय नै बेलाय नैबेयाव जि ना मोनो दाना माइ गायजाबावबायसो माथो इयावलाय खनसे नैबे दुब्लिया बिराद ना बोलाबोथिया मोनदों आङो फैयै फैयै मोनफैबाय हाथिमारानि दखान नै ओमफ्राय नै बोरै दङ हाथिमारानि फोथार आरो जों गामि हाथिमारानि फोथार ओइ नै हाथिमारानि फोथारा बारा गुवार नङा जों गामिनि फोथारासो गुवारथार बाथाबारिनासो हाथिमाराना ओरैनो गेलेनो आन्था ओरैनो बल खेला गेलेगासिनो फैयै फैयै मोनफैबाय जों गुबै आयदायाव आरो नै बिसिनाव बेरायफैदों नै मालाय न'आ बेसे मोजां जाखो गुबै आयदायाव सौफैबाय होनदों बिहामजोनि न'आव सौफैबाय आं फाग्लिसो जागोन जि मोजां नुबाय नै मालाय न'खौ थ' समायना जा गोलाव नङा नै लोगोफोर नायनाय जि समायनाखा आरोखि ओरैबा रं होथ'वाखै आरो लासैनो होगोन ओमफ्राय रं होग्रोबाय आरो सा मोनलांबाय आलासि जाफैनाया नै आफिया होनदो आफिया जाबोबाय जोंनो आफिया जाबोबाय मादैया गय खावगासिनो आरो बोरैबा मोले नुदों सेना गारहरनोसो नागिरबाय आयौ गारहरनो हाया हौवाया बिदि डाबल डाबल होनो हाया आंना हालुवासो मादै सालोंसै बिमाखौ खेबाबा सोरखौथो खेबनांगौ नै बेहा जोंनि सार ससे आबौ ससे आरो ने लाइट लगायलायना होबावबायसो जोंनो हाग्रामा बायदि नुथारबायलै बेरायनो फैनाया नै गाइखेरनि साहा गोमो पक'रि हाथिमारा दखानावबो आजिखालि बिदि मोनो आरो बैखौ मा होनोमोनलाय स्प्रिं मोनजोबो ने गासिबो ओमफ्राय हारसानि गोजा बर'नि नङा आरो बियो
गैया जा खोमसि एसे नायनाय बिमा आयो बे आंनि बिमा आरो आं मानो बिदि बोरैबाथारहाय बाय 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 सानसुलि होननायदो लाजिनो सिख्लाफ्रा थांसै आरो मोनाबाय मोनालायबाय जों बेरायहैनायानो मा होनदों गावखौ मालाय नुवाखै दहाय खारलायनाया दा थांसैलाय आरो बांलादेशआव थ' हातिमारानि दखानाव मेथाइ जालांनो गथ'फ्रा र' मेथाइ लानोसै ने किखि मेथाइ आसे आलि खाबायसे हा ভিডিও ব্লগ বনাইছো মই আজিকালি ব্লগার হইছো না মই মেথে লানছি আরে নেই হাই কবিতা একবার হাই आंखौ मोननै लागोन लादों मोननै लायनो लादे नोंखौ मोननै लाबाय जाबाय मोनबेसे लाखो मोनब्रै मोनब्रैखौसो लानोसै दे फैयै फैयै मोनफैफिनबाय एकदम गोबाय देरायाव आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ गोदान देरायाव गोबाय होननानै दुखु मोनबाय बिस्रा हनै नांगोन एकदम अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयाव फोजोबबाय जामायजो बियायमोन बाय बाय